थामजि नं गरेश्वर बियाबाव बि5नि बिजाथि महेश्वर बसुमतारी फैगौ बिटिसि बियाबनि थाखाय बिजाथि महरै सायख'जानायाव हाग्रामा महिलारिनिसिम साबायखर जासिदों महेश्वर बसुमतारीया। थामजि नं गरेश्वर बियाबाव बि5 दोलोनि बारग' एम महेश्वर बसुमतारीखौ बि5 दोलोनिफ्राय फिन बिजाथि महरै फोसावबाय। महेश्वर बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै फोसावजाखांनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिन्थिना लानि। गिबियावनो जोंनि दोलोनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि सारखौ धन्यबाद जासिनाय थाबाय। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै नैबे 2005 नि बिटिसि जेनेरेल 2025 नि बिटिसि जेनेरेल इलेक्शनाव गरेश्वर समष्टिनिफ्राय आंखौ दोलोनि बिजाथि महरै बिथाङा डिक्लेयार होबाय मैया। गतिके बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोङो सान हर नांगासिनो जोंनि बिभिन्न जिखिनि माबा दोङो जोंनि उइं दोङो जोंनि महिला वमेन बिपिएफ युथ बिपिएफ बिएसइउ आरो गुबुन गुबुन जिफोर सेल बाङालि सेल माइनरिटि सेल राजबंशी सेल आरो सरनिया सेल जोंनाव बिसेस भाबे गरेश्वराव बे माबाफ्राबो आफादफ्राबो नांथाबगासिनो फिल्डआव। गतिके जोङो ओरैनो पाब्लिक अपिनियन जिखौ नुदों पाब्लिक अपिनियन हिसाबैबो गरेश्वराव देग्लाय बिराद मोजां माबाखौ नुदों। जायगा जायगा रायजोफ्रा बिपिएफ दोलोनि मावथि बिथांमोनखौसो उल्थायै माने माबादों आरोखि बुंबाय थादों जे नोंथांमोना माथो जनानै थादों रायलायाखै मायाखै जोंथ' बिपिएफनोनो भटखौ होनो होनना सानदों एसे मेल मिटिंफोरखौ खालामनांगौमोन मानांगौमोन बिदि मोनसे एप्रोच बिदि मोनसे अपिनियन रायजोनिफ्राय जोङो नुबाय थादों आरोखि मोनबाय थादों। दा बे हिसाबै देग्लाय गुबुन गुबुन समष्टिफोरनि लोगोसे गरेश्वर जितु 30 नं गरेश्वर बिटिसि समष्टि बावबो बिपिएफ दोलोनिफ्राय जोङो देरहालांगोन होननानै जों आसा लाखिदों आरोखि। रायजो राजा नोंथाङा हरदों मा सानो? जोङो बिसेसके मानसिफोरनि बुंनाय मथेबा आरोखि माने बिटिसि जितु सासन बेबस्था 6 शिड्यूल बे बुस्थुखौ दानि इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ दुरबल खालामबाय लोरबां खालामबाय बिराद गाहायाव बोख्लायबाय आरो जिफोर बाथ्राफोरखौ बिथांमोना थांनाय इलेक्शनाव बुंना लादोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन आरो माखासे मिशन अमा मिशन माबा माबि बिथांमोना खालामदोंमोन बे मिशनफ्रा साक्सेस जायाखै आरो गदफ्रावबो फैसा होगोन होनदोंमोन महिला गदफ्रावबो बेफोरबो माने गदफ्रा मोनाखै होननानै जोंनो फोरमायो जेराव थाङो बावनो। दा बेफोरखौ नायनानै आरो बिटिसिनि जाहाथे अबस्थाया 6 शिड्यूला दानजाया आरो सोमावसारफिननायनि अबस्थायाव गैया बर'फ्रा आन्दलन मोनसेसो खालामफिननो हागोन बिदि अबस्थायाव गैया। गतिके दानजाबायोबा 6 शिड्यूलानो माने जोंनि थाखाय बिराद गाज्रि अबस्था जागोन बर'फोरनि थाखाय बिसेस भाबे बर' हारिनि थाखाय। दा बेफोरखौ नायनानै माने माबादों आरोखि बाखिथ' जोंनिखौ बुङोबा आरोखि गरेश्वर समष्टिनि खोथाखौ बुङोबा जोंनि जितु जनगाथनि डेम'क्रेटिक जितु स्ट्राक्चार बे मथेबा जोंना बर'आ 1 नम्बर 2 नम्बराव मुसलमान भट। दा बेबादिखौ नायोबा आरोखि मुसलमानफ्रा देग्लाय थांनायाव जेसेबां इउपिपिएलआ मोनदोंमोन बेखौ बिसोरो मोननाय नंला मानो होनबा बिजेपिजों बिराद नेक्सास जानायखौ नुबाय एखेलगे गभर्नमेन्ट दाबाय माबाय बेफोरखौ माने मुसलमान रायजो राजाफ्रा बारा साबजानाय मोनाखै मोजां मोनाखै आरोखि मानो होनबा जायगा जायगा उच्चेद जाबाय मुसलमान जायगाफ्राव बेनिफ्राय बिजेपिया सानफ्रोमबो मुसलमाननि बिरुद्धे बिभिन्न खोथा बुङो मस्जिदनि सायाव माद्रासाफोरनि सायाव। दा बेफोरखौ लानानै माने मुसलमान रायजो राजाया देग्लाय बिजेपि इउपिपिएलआ ज' गभर्नमेन्ट दानाय
आरो जे माने दिल्लीयाव वाकफ बोर्ड बिलफ्राव सापर्ट हैनाय इउपिपिएलनि एमपिआ बे बाथ्राफोरखौ लानानै माने मुसलमाननि भटखौ इउपिपिएलआ मोननाय नङा आरोखि ओरैनो साफा सानै कर्मिनि मोननो हागौ मोनथ्राबो होनना बुंजाया नोंथांमोना मोनगोन होनना सानो जोङो मोनगोन जोङो मोनसे आंनि फोथायनाय आंना गोदोनिफ्रायनो आरोखि दा देग्लायनिल' बाथ्रा नङा जोङो मुसलमान भट मोजां भट मोनबाय थायो दा बे हिसाबै देग्लाय बांसिन मोनगोन होननानै जों आसा लादों जों मोननै मोनथामसो मेजर इस्यु दोङो देरहालांनायनि उनाव जोङो एकदम नारा नाथा गरिसरखौ मोनसे महकुमा बा जितु दा मा डिस्ट्रिक्ट होनो क डिस्ट्रिक्ट बिदि फोसावनो थाखाय हाग्रामा सारखौ जोङो नारसिनगोन गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जाहाथे गरिसरा मोनसे माबा जायो महकुमा जायो बेखौ जोङो नाजागोन आरो बेनि बादै गामि गफा बहुत थालांनाय लामा सामा दोङो जायखौ लाना दानि नैबे समाव गारि घरानि जुगाव मानसिफ्रा बिराद टेनसन लादो आरोखि जायगा जायगा जे दाबो बिदि लामा थाबाय माबाबाय बेखौ मावनांगोन लामा साब डिभिजन आरो मेजर मोनसे माबाखौ जोङो गोदोबो लादोंमोन मेनिफेस्ट'आव बालाबारिथिं तामुलपुराव थांनाय फुथिमारिनि सायाव आरसिसि ब्रिज बे मोननैसो गिदिर गिदिर इस्यु थाबाय आरोखि दा बाखिथ' नर्मेलि लामा सामायानो गामिनि लामा सामा बानायखांथारनांगोन नङाबा मानसिफ्रा माने दानि माबाखौ नायनानै माने बिराद खस्थ' मोनदों आरोखि दा मेनलि बेफोरनो आरोखि लकेल समस्तिनि डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोबा नोंथाङा बेसेबां सापर्ट मोननानै जितु देरहासार जागोन सानो जोङो दायो जोंनि जितु केलकुलेसन सिरियास मोनसे केलकुलेसन जोङो बुथ कमिटि अलरेडि दाबाय 60 जनिया बुथ कमिटि जोङो दादों जिहेतु जोंनाव माने क्लियार माबाया फैयाखै ओरैनो जोङो 90टा दा फैनायाव मोनदों खिन्थु गेजेर गेजेर मोननैसो आरो बालाबारिखौ जुदि पश्चिम बालाबारि सेन्टार होयोबा दैमानि बारनानै 93थासो बुथ कमिटि जागोन दा खिन्थु 90 मोनसे बिहापाराव बारायनो गोनां दं आरो मोनसे बालाबारि पश्चिम बेखौ जुदि बानायोबा 93सो जाहैनो हागौ आरोखि लास्टलि जों बुथाव अलरेडि जोङो 60 जनिया बुथ कमिटि जोङो अर्गेनाइज खालामदों आरो सुपा कमिटिफोर जोङो दादों दा बेफोरनिफ्राय जोङो सानना मोननाय मथेबा जोङो 7000 मानसि फेमिलि जों टाच खालामनो हाबाय आरोखि दाहालागै 7 into 3 जुदि जोङो हमोबा थथाम भट ओरैनो गरै जुदि सानोबा 21,000 भट माबायाव टाच मोनसे जोङो खालामनो हाबाय आरोखि आरो एसे फ्लाइं बाङालिफोरनि राजबंशीफोरनि सरनियानि एसे जुदि मोनदेरोबा 24-25 हाजारसो भट आउट अफ 82,000 भट जोङो 24-25 हाजारसो भट एरियायाव दा खामानि मावनो हादों आरोखि दा बियो भटआव बेसेबां कनभार्ट जायो बेखौथ' एकदम लास्ट आवारहालागै सो बुंनो हागोन आरोखि थेवबो जोङो एकदम क्लियार मोनसे देरहानायनि माबाखौ नुदों आरोखि पाब्लिक अपिनियन मथे बुंदों आङो टटेल 82,000 गरिसर समस्तिनि भटआ आरो जोङो दा 25,000सो भट एरियायाव टाच मोनदों आरोखि सानना मोनदों आरोखि नोंथांनि बेरेखायै सोर कन्टेन्ट जागोन बिजेपि ना इउपिपिएल बाव थारमाने नेक टु नेक जागोन बिजेपिआबो बिराद जबरदस्त नांदों मुख्यमन्थ्रियानो जेराव गिदिंफैदों आरो हयथ' गरिसराव 9 तारिखआव फैगोन होनना जों खोनाब्रबदों दा बे हिसाबै जुदि सानजानि जिखिनि हिन्दु भटार दोङो बिसोरो जुदि थांनायनि गोदै होयोबा थांनाय बिटिसि इलेक्सननि गोदै जुदि भटखौ होफिनोबा बिजेपिआ कन्टेस्टआव थागोन जों कन्टेस्ट जागोन होनना जों सानदों आरो जुदि बियो बायोबा बिदि थायाबा थांनायनि बादि थायाबा इउपिपिएल दोनो जागोन कन्टेस्टआ ट्रायंगोल जानायनि चान्स दं नामा कन्टेस्ट ट्रायंगोलथ' जाखागोन 3 खनिया जाखागोन बे डिफारेन्सआ मा जायो बे
आलदा खोथा बेसेबां डिफारेन्सआव सोर देरहायो बे आलदा खोथा खिन्थु तिनि खनियाखा बिजेपि बिपिएफ इउपिपिएल बे मोनथामनि गेजेरावनो जागोन आरोखि कन्टेस्ट जागोन बे मोनथामनि गेजेरावनो जागोन देरहागोनखौ रोखा रायजोफ्रा देरहागोना रोखा रायजोफोरासो आरोखि जों कर्मिफोर जों जिफोर वार्कारफोर दङ बिपिएफनि जों बुजायनाय मथे जाया आंनि थांनाय जितु मोनब्रै मोनबा इलेक्सन आरो दस्रा लकसभा बा बिधान सभाफ्राव मावनानै आंनि जितु माने अभिगथा जितु मोन्दांथि बे मथेबा पाब्लिकआ डिसिसन लायाबा भट होनो होना रायजो राजाया जुदि थांखि लायाबा डिसिसन लायाबा जों जि लेक्सार हैनानै बुजायनानै देरहानो हायो बिदि नङा आरोखि रायजोआ डिसिसन लाबासो भट होनो होना माने बे पार्टिया बा केन्डिडेटफ्रा देरहायो आरोखि दा जोङो रायजोआनो डिसिसन लानाय गोदै नुदों आरोखि देग्लाय दा बे हिसाबैसो जोङो बुंदों जे जों एकदम देरहाखासिगोन होननानै